사전에 저거. 뭔데? 다시 다시죠. 또 사진 거. Ini sang kuat kami wa jenis asisten komandan dari tangnai tako marka sing jomatiani family wa pai shop pai ke boni family somai kol rok salai ke kisa nangmani omoro pai ni salo to makai ni nangnai om hairong tuiwe sangoro pai amon jenis edisi hapang te jenis mothani hoite जों बनी फेमिली न जे चौकमानी जों जे चौकमानी चुबानाय ते जे मार्का सिंह ते किरण जमातिया न कगनाय बुथारनाय बनी जस्ट बनो पनिशमेंट होनानि बागै ते जस्टिस सानानि बागै जों लगेरनाय जे मानिया साक तानि के अपराधी न जों साजा मारनि नांनाय जे लाइ थांनाय रावो जों नौखा गोबांमानो दिनै अमाहाय दिप्रासा अफिसार न कगमानि सुग्राम देबरमा कवै बुथार जाखा बनि अफिसो तंमानि न ताकसो जरा साजा माया अमाहाय खेने गोबांमा इन्सिडेन्ट ओङै थांखा फेयाबा जों साजा मामानि ताकसो जरा नया दिनै बिचजि देबरमा साल गोथां बुथार जाखा साजा माया सिरिं ओङै थाङो ओंगे दिनै बोहायनो जों जोंनि अफिसार गाहाम खरकसा तंमानि दिनै बनो बोहायनो साल गोथां कवै बुथारु बनि लगे तंनाय र जवान र ओंगे अमाहाय गतना सिनि दिप्रासानि बिसिङाव चलै तंखा हेंखे जों थानसां माया हेंखे फाइनाय सालबो अमाहाय ओंनाय हानिबाङै जों दिनै जोंनि मथानि हयते जोंनि बुबाग्राबो बारबारनो साइ दङो अमा जेकफानो अ अपराधीनो शास्ति रनानि नांनाय बनि बाङै जों स्ट्रंली बनि फेमिली नि लगे तंनाय सारा त्रिपुरासा बनि फेमिली नि हायनो जों बरंनो जे जों चौकमानि नांमानि सोक सुबा माया फानो जे जों चौकमानि जों सुबानाय हायने बुबाग्राबो आगेनो साख्लाय रखा फाइनली जों अमनो सानि मुसुफियो जस्टिस जों मानानि नांनाय जत त्रिपुरासा जों थानसा ओङै बासनानि नांनाय